कमेन्ट्स बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा फंबायमोना गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय आसाम पुलिसनि काटअफआ माबादि जागोन कमान्डो लेभेलाव दा एडमिटआथ' होबाय नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो दा नैबे लिंकआव क्लिक खालामबानो फिजिकल टेस्टनि एडमिट नोंथांमोना मोननो हागोन आरो दा बे फिजिकल टेस्टआ नोंथांमोना जागासिगोन बेनो जाबाय 25 नोंथांमोननि नभेम्बर दा जोबोद स्पिड नोंथांमोना कमान्डोआव साख्रि मोनगोन दा बेखायनो गाव गावनि फन नाम्बार एबा आइडिखौ होनानै बार्थडेखौ होनानै लगइन खालामदो अब्लानो एडमिटआ नोंथांमोना सजागोन आरो जुदि एडमिटआ जुदि गैयाबा नैबे नाम्बार होनाया बेयाव कल खालामबा नोंथांमोना एडमिटखौ मोननो हागोन आरो दा बे रिलिया गासैबो नोंथांमोना जागासिगोन 25 निफ्राय अके स' 25 जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसिगोन एन्ड डिसेम्बराव जुदि साइक' टेस्ट लायोबा नोंथांमोननिया बेबादिनो नोंथांमोना थाबनो साख्रि मोनगोन आरो दा गभर्नमेन्टआ बुंनाय बादिब्ला 10 मे होनदों 10 मे बेनिफ्राय 2025 आव नोंथांमोना मा एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो थांगोन आरो गासैबो कनस्टेबलखौ लानानै एसआइखौ लाफानानै देन बेनिफ्राय नैबे डिसेम्बराव एसआइनि नोंथांमोननि एग्जामा जानाय चान्सआ दंसै आरो अके मानोना बे समाव आसाम पुलिसना गासैबो जोबफ्रामसिगोन नालाय दा बेखायनो डिसेम्बराव एसआइ लेभेला डिग्री लेभेल नालाय बेखायनो सानडेखालि मा एसआइ एग्जाम कन्डाक्ट खालामगोन आरो बे एग्जामाव एसआइ बेनिफ्राय एबि थागोन एसआइ बे जाबाय कमान्डो लेभेलाव देन बेनिफ्राय इउबि थागोन बे जाबाय नोंथांमोननि एसआइ लेभेलाव आरो दा बेनिफ्राय एसआइनि ओरैबायदि जागोन एग्जामा कम्बाइन जागोन अके कम्बाइन नोंथांमोना एग्जाम जागोन माने मोनसे एग्जामावनो मोननै पस्ट थागोन एबि इउबि एसआइ बेनिफ्राय रानिंआ एसे आलदा आलदा जायो दा जोंनिया 1600 मिटार्स जागोन बेनो जाबाय नोंथांमोननिया नोंथांमोननि जायनाखि हौवाफोर आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स बेनो जाबाय एसआइ इउबि लेभेलाव अके देन बेनिफ्राय कमान्डोआ स' कमान्डोआ 4.8 गाहाम खारनांगौ बेनिफ्राय 2.8 गाहाम खारनांगौ बेबायदि केम खारनांगौ आरो दा बे गोबां माने स्ट्रं जागोन थिग बेखायनो दानि सोलिबाय थानाय एबा सोलिनो गोनां नोंथांमोननि एबि इउबिनिफ्राय बांसिन बेयाव स्ट्रं जागोन माने कमान्डो जानोबा गोबां स्ट्रं नांगौ जायो थिग बेबादिनो एबि बेटेलियनावबो नोंथांमोना गोबां स्ट्रं नांगोन मानो होनोबा पस्टआ अनलि 164 दङ अनलि 164 बेनि गेजेराव स्पर्ट्स पार्सनाव हमना ला 6 भेकेन्सि दङबा नोंथांमोना आरोबाव पस्टआ खमायबावबाय आरो स' बेखौ नायोबा जोंनि काटअफआ नैबे 80नि गेजेराव जास्ट एग्जाम्पल नोंथांमोना मा 70 प्लास नोंथांमोना टारगेट खालामनांगोन होमबासो मा नोंथांमोना काटअफ माने मोननाय चान्सआ दङ साइक' टेस्टनि थाखाय आरो दा बेखायनो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय प्रेक्टिस खालामबाय था प्रेक्टिसाव जेब्लायबो थाबाय था आरो प्रेक्टिस थाबाय थाबासो बेखौहाय माने रानिंखौ क्वालिफाइड खालामनाय चान्सआ थायो नोंथांमोननि दा मेनलि हार्डआ जाबाय रानिं बेनिफ्राय सोरनाबा हागोन लं जाम्प हागोन बेनिफ्राय 100 मिटार्सखौ नोंथांमोना हागोन बाट नैबे रानिंआ मेनलि नोंथांमोना गोबां नाम्बार लानांगोन होमबासो माने काट अफ थांनाय चान्सआ दङ आरो दा बेखौ जों मिन्थिबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो आरो नोंथांमोननिया जुदि 15 ग्राउन्डआव जायोबा नोंथांमोना मा हमना ला दरंना हमना ला अदालगुरि फैनांगोन देन बेनिफ्राय चिरांना हमना ला बङाइगाव थांनांगोन थिग बेबादिनो गोबांथार माने जन वाइसआव जागोन आरो स' बेखायनो फिल्डनि सायाव फिल्डआ मोजांबानो मोजां खारनो हागोन दासान्दिथ' अखा गैखाया आरो जेब्ला नोंथांमोना 2025 जागोन ना अब्लाथाय गोदान भेकेन्सि आसाम पुलिसाव गैयाब्लाबो 5000 एबा 6000 फैनाय चान्सआ दङ एसआइखौ लाफानानै बा गोबां कनस्टेबलखौ लानानै ग्रेड 4 लानानै दा ग्रेड 4 नि गोबां कमेन्ट्स खालामदों एडमिटआ मोनथ'वाखै जेबो आपडेट गैया आंनि आखायाव आरो जेब्ला फैयो नोंथांमोना मोनखागोन चेनेलाव आपडेटखौ दा बेखायनो भिडिअ नायबाय था आरो देग्लाय साख्रि मोनाबाबो एसेबां नार्भास जानाङा प्रेक्टिस खालामबाय थानांगोन गोबां प्रेक्टिस खालामबावनांगोन मानो होनोबा भेकेन्सिया फैबाय थागोन नालाय दा जोंनि एसटिआव 18 निफ्राय 30 इयार्ससिम हायो नालाय बेखायनो गोबां टाइम दङ नोंथांमोननि फंबायमोना दा प्रेक्टिसाव थाबाय था आरो जेब्ला थाबनो साख्रि फैयो एबा पस्ट फैयो एप्लाइ खालामदो आरो बेनिफ्राय आपडेट्सखौथ' नोंथांमोना मोनबाय थाखागोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट